नाग पनसमि फोरबोनि समा फैब्लानो बे सुबुंनि महर आरो थासारिया सोलायनो हमो। मा जायो बे सुबुंनि देहायाव नायना ला। फोथायजाथावै बायदिब्लाबो बे जाथाया हादोरनाङैनो भाइरेल। सुबुंफोरा बुंदों बे सुबुंनि देहायाव इसोरनि आत्मा हाबदों। बे सासे सुबुंखौ बेबायदि महर लानायखौ नुनानै गोबां सुबुंफोरा फिथाइ सामथाइ जाहोदों आरो गोबाङानो गोबां मुंबो दोनदों। सोरबा लहासुर सोरबा लंखासुर मुं होननानै गाबज्रिदों। मोजाङै नाय बे सुबुङा थारैनो मा जादों। दै आदार गांसो बायदि बायदि सानथावै मुवा बेसाद जागासिनो दङ। भाइरेल जानाय बे जाथायानो उत्तर प्रदेशनि महाराजगंज जिल्लानि होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सुबुंनिफ्रायनो माखासे सुबुंफोराबो बोर लानो थाखाय होंगो दोंगो खालामगासिनो। नाग पनसमि सफैब्लानो बेबायदि सोमोनांथाव महर लायो बे सुबुङा। बोसोरथामनि उनावनो बेबायदि महर लायो होननानै माखासे खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गोबाङानो फोथायदोंब्लाबो बे जाथायखौ माखासे सुबुंफोरा खोमसि फोथायनायबो होननानै सोंखारिदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360